नोंथांमोना बे बक्सखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। दिनै आङो बेगा माने बेगा मोनसे हेलमेट लाबोदों दै। दा आं बेखौ नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायनि, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आरो बिनि कुवालिटिया माबायदि आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन। आङो दहाय मानि बेखौ बिसिखानानै नायखांखाबाय आरो दा नोंथांमोननो आङो बेखौ देखायगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय था दे। नै लोगोफोर, मानि आङो बेखौ मानि निउ कालार दे बेयो लोगोफोर। वाव, हेभि नुखायो दे। मानि नै लोगोफोर, बियो निउ कालार बेबायदि होनदों आरो फानग्राया, खिन्थु आं मोनथिनायावथ' मोनथिला। जिखुनु बे बेगाबल। ओमफ्राय बे हेलमेटखौ बायनायनि मेइन जाहोनानो जादों नै लोगोफोर नैबे दे ISI आरो DOT। ISI आ जोंनि इण्डियायाव मानि फालिजायो दे, जेब्ला ISI number थायो अब्ला बे हेलमेटआ इण्डियायाव इउस खालाम मोनो। आरो बे DOT आ इउर'पियान कान्ट्रियाव जेरै बिदिनो गुबुन गुबुन इउर'पियान कान्ट्रियाव बाहायजाग्रा दे। दा नै लोगोफोर, दांबानो मानि कुवालिटिखौ मिथिखायो दे बेगा बल। आङो नोंथांमोननो हमनानैबो खोन्थानायनि। बिनि दामा 1700 लादों, अनलाइनाव बायोबा खिन्थु नोंथांमोना 1900 होनांगोन दे। नैबे स्पयलारखौ नायनाय, स्पयलार बिराद साइज नुखायो। दा आङो गाननानै नोंथांमोननो देखायनो दे। दा लोगोफोर, दा आङो गाननानै देखायफिनसै माबायदि नुयो लुक्सखौ, नोंथांमोनहा नायबाय। Oh my god, थाग्रा नुखायो लोगोफोर, माने गानबानो मिथिखायो आरो कुवालिटिया माबायदि। लोगोफोर नै बेबो जोबोद मोजां, जोबोद टाइट जादों, मावला आरो। स' जोबोद मोजां हेलमेट, जुदि नोंथांमोना बायनो गोसोबा बायनो हागोन, दाम खमावनो। नै स्पयलार दंलायो हिटखा, आरो गुबुन गुबुन मेरला कालारबो दङ। दा बेनोमोन दिनैनि आनबक्सिं भिडिअ।